गोसा गोसा हाल्ला दावराव होननानै सयथिनोबो बेनिखायनो दिनै हाखर सिङाव थानानै भिडिअ खालामदों आं गाइसफोरा हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय चैनल होनना बुंदे खेथेर बालायगोन सयथिनोबो नोमफाजों थाबाय थाबाय खेथेर बागोन नों गथ' दानि गथ'फोरखौ नुदोंना लामा सामा थाबायनाय मबाइल खालि मबाइल मा बुंबावनो हाय इसोर सयथिनोबो जारलासो गाइसफोर एकदम लामा थाबायनाय माने मबाइल बारि खना मबाइल बिसना सायाव मबाइल जानाय उन्दुनाय खिनाय हासुनाय माने गासैयावबो खालि मबाइल मा जाबावगोन दुनियाया माने मबाइलजोंनो बेरफुजोबसिगोन बायदि मोनबाय आं नुदों बेनिफ्राय नुदों नायला हनै औवा सिफुंना हरलाय खनानायाव जनानै नुदों ना एम्फौ सोमो बादों ना जिबौ मानलादों ना लेवार बादों ना मा बादों जेबो थाल गैया सयथिनोबो नुदोंना माबायदि लेथ्रा जायगा नायलाय बेयाव जिरायनानै मबाइल नायगासिनो मा होननानै बुंनो ना ओंखाम उखैदों ना दै गांदों मा मादों जेबो गैया सयथिनोबो गोदाव सोरावनो राद जालायनो सोदां थाव थांसै गैया नामा लांजोबबाय मानसिफ्रा गोदाव सोरावनो बेलाय मा जालायखो जाला सुवाद मा मावगासिनो बेयावला आयदो सयथिनोबो जालासो र' आं बोखोन र'लाय फाग्ला दे हम उदे बाबा माइ फा गोलोरबा नोंला दे गाइसफोर बेयो आंनि माबा मा होनना बुङोमोनलाय स्टुडिअ भिडिअ स्टुडिअ सेटआप खालामनानै लाबाय खुगाया गुवारद्राय नालाय मा खालामनो बोरिसेयाव थानानै भिडिअ खालामबाबो हिन्जावजों रायजायो बखिजायो एसेबां गोसा हाल्ला दावराव होननानै सयथिनोबो बेनिखायनो दिनै हाखर सिङाव थानानै भिडिअ खालामदों आं गाइसफोरा दा नुफैलायबाय आरो खर' गाज्रि माथा फाग्ला तारसिङा हखा बगलासो होनजालायगोन गय जाना लानि गय जाना लाबासो माने सोदोबफोरा मोजां फैयोलै रायलायनो मोजां जायो आरोखि दा सोरबा मानसिफोरा बुङो आंखो माने मा होननानै बुङो फाग्लासो जाखो ना मासो जाखो बेलाय मानसियालाय मबाइलजोंनो मोखां जानालाय गय जानि र' थारमाने गय जानायजों माहाय सुनि गेजेर जानायजों खर' प्रिं मोननायजों सोदोबफोरा मोजां ओंखारो आरोखि फंबाय जावबाव आरो गोथौ जावबावनांगोन आवासा सायाव हायनाङि बायदि जावबाव बेसेबां हायो गोथौ जावबाव हाला दाना आरो आवासा सायाव थांबाला नायफैलायगोन मा बखिबाय थादों बे आंना जावबाव बेसेबां हायो गोथौ जाव दैल' मोननो नाङा फाग्ला जाव गाइसफोर हाखर सिङाव थानायनि फिलिंसआनो बेलेग जायो हाखर सिङाव थाबा बै माबा बन्दुफोरखौसो गोसोखाङो उथिबोबाय आं नै जानाय नङा नायफैलायबावबाय खुगा गरम जालायबाय नै न'आव फैबाबो जामेला बाहेरायाव थांनानै भिडिअ खालामहैबाबो जामेला मा जानांगौ जाखोसोलाय खारनोसै आं थफ्ला फिसा बोनना हो माइरं एसे फवासे बेनिफ्राय कम्बल गोबा गांसेखौ खारनोसै आं न'आव थाना भिडिअबो खालामनो मोना माबो मोना जिरायफै दे गय दोङो सुनै दोङो फाथै दोङो जिरायफै जाफै माबा गय जाबाला फाथै फ्रि सुनै फ्रि मोनोनो जानो नोंलाय मा नायबाय थादों नोमफाखौ नायना होनना बुंदों आं बाखोदावलायगोन दानो सयथिनोबो माया बेनि मुङालै बिखुंथिंसो नङा इफोरबो दाउ गैया मा गैया बहानि दाउखुमै फैलायखोथाय गोदाव सोरावनो दाउखुमै नङा बियो बेलेग बुस्थुसो हरदों बेखौ माखौ नायना फबा गासैम लालायनाय नैबे सेबा लानाय जायाखै नोंहा हाथाया सेवबाय हनै हाय जाला सयथिनोबो बेदर जानो हाबावगोन नालाय नोङो हिलाय मोजां होन मोजाङै दा सयथिनोबो गैला एन्जर सिखानियासो सामफासिन बायदि मोनदा जारलासो गोजां बोथोरबाबो दिगदार गरम बोथोरबाबो दिगदार खोमा होथेदों दानिया खोमा होथेबा दानिया आल्ला आं दुगैनायखौ नोंसोरलाय मानो नायहरनांगोन आं माला मबाइलासो नायगोन आं दुगैनायखौ गोदाव सोरावनो सोरनि दै दा बेजोंनो दुगैलाजोबगोन आं सयथिनोबो खावना दोनखानाय आफासोर बोथोरखौ एसे गरम खालामना होब्रा गोजांनायफोराव बोरै दुगैबाय थानांगौ जाखो रुसनोसै नामा बाल्थिंसो थांबाय ओरैनो बेकार
लुसुनाया न'गा लुसुनो हायासै थान्दाया गाव आसाला 12टा बाजियाव खामानि मावो दामानि मावो ओरैनो उदां उदां थानानै दुगैबाय न' दायो mana beda ningla nempat ele ne kene dak ye ang khane kene da ma ang khane kene da ma ye ma kena ko ngle ma kena ko ang khane na wa ro